फिसा सफैबाय सान दुगैनो दै दोननानै आचार्य सुफैयो दे जागोन जोबोद मोजां जादों आयै आं गोबां मोनसे जाबाय नै दे सारा हिन्दी बोलसै मा मा ओंख्रि आयै सबायजों दाउजों फिसा जोबोद गोथावथार माथो नोंबो ओंखामा जाफैखादो ज'नो बिदिब्ला गोजौसिनथाराव थानायखौ मोजां सोराबा नुगुरानो गुसुं मावबायना नैबे दिनैनि सानजौफुनि जानायाव नोंनि फिसाजों अरायसम थाबायदो आरो जोंनि न'खरजोंबो नों अरायसम थाबायदो आरो आफा बे जानायजों लोगोसे जोङो नोंखौ अरायसम सिबिनो हानाय बायदि आफा बे गुसुं आरो सोलोंगासिनो गथायबाय फारसे गाज्रिखौ सोलोंगासिनो थांनो जोंहा आफा दिनैनि फरायनाया माबोरै जाबोदों जोबोद मोजां जादों आफा दे आफा बेबायदिनो मोजाङै फराय आरो फरायनायजों लोगोसे इसोरखौबो गोसोखां आरो स्कुलाव थांनायावबो मोजां लोगोफोरजों लोगो जा जागोन दे आफा आफा जाखांबायबा दसे रेस्ट लानानै लेखा फरायदो जागोन आफा बिमायाबो थाद'दो आं दसे बाजाराव थांना फैदिनि मने हरदो आं खरस लायसै दिनै हाबै देरजाखौनो हाबा बियो फिसालायाबो हाबा ओरैनोबा फिसालाया साननि स्कुलावबो लोगो लाला जेरावबो लोगो लाला मा जाबावगोन बिदिजोंलाय आदा थांनानै क्लासाव फोरोंबाय थायोबा थाब फै बिफा दे जालायबाय बिमा नोंना थाब फैगोन आं नोंनो मा जाखो लोगो लांलाय दे जागोन बिफा थाब फै Sige, Kas kenal. Kamu bebas lah. Serai. Tapi. Jangan boleh try sudah.
Soalnya gimana mana juga lagi. Anak tempat saya sudah kembali. Ayo ispisial. ठीक है भाई Era murid rambut. Orang lagi pergi jalan. ये बार बैठी थी भाई हाय em phối đâu thì lại bên lắm không đẹp nữa muốn làm gì cơ Anak gulam orang gak kena mulai. Hey, ông đã thủ xin mình lên để thủ xin mất. Về lấy thì sôi rồi đó luôn á. Ada orang apa ni? Anak dekat ke orang apa? Hei, baru berhenti tu level. Pasal gila ni orang nusul gila bang gila. Aisyah dia memang puy bra. Takli semua semua kali sifat memang sama jahat gudan le. Kamu puy bang le? Kali jod. Tuh, angsit. Kamu jawab. ठीक है चलिए भैया Antek itu pesan apa? Misalnya online ada apa saja online ada itu pesan. Ambai apa? Isu. Oh, mujang pas. Masih saya sini Jangan bima di belakang jangan. Robi mana asli? Apa ni? Apa kami nak ni? Anak cepat, cepat, cepat.
फिसालानि दावराव नोङो एसेबां मोजां नाया फिसालाया अबे लामाजों थाबायलांगासिनो दं नों बेखौ साननानै नायनो रोङाखै बिफा सिगांनिफ्राय बिदि जानाय नङामोन आंखौ निमाहा होदो आं एबारनिफ्राय सोलायनोसै आरो गावनि बिसावलाखौबो आं हानायमानि गियान होनो नाजालांसिगोन जागोन बिफा नों एबारनिफ्राय बुजिदो जों फिसालाखौ मोजां गियान होनो नाजानोसै अब्ला दे बिमा आंहा बारियाव खामानि दं दे जागोन नोंनि बिफा मालाय लोगो फिसाजो फुंखा फिसाया जेरैबाबो मोजाङैनो उथ्रिसारनो हाबायनो बेवहाय लोगो मालाय बेना बिमा फिसायाबो फिसाफोरखौ मोजां बोसोन होयो आरो गेजेरफ्रावबो मोजां बाहागो लायो बेथ' जाहोनांगौ मालाय उन्दै समनिफ्रायनो बिमा बिफाया मोजाङैनो इसोरनि गियान होबाय नालाय दा मालाय देरनानै बिनि फिथाइखौ मोननो हाबाय लोगो जोंखौ नागारना थांबाय जेन' न'खरनि मानसिया दुखु जानाङा मानोना बियो इसोरानो बे फिसाखौ जों संसाराव हरबाय इसोरानो लाफिनबाय जों बेनि थाखाय इसोरनाव बे जेक्सन फिसानि थाखाय जों आरज खालामो जोङो जों खृष्टान जोंनि खिनि हुदा बायदि जोङो बे जेक्सननि थाखाय जोङो इसोरनाव आरज खालामो जोङो बे समाव गसंनो जों आरज खालामो जोङो सिगांग्रो जोंनि देहाफोरखौ सिमा लागोन आरो बेनि उनाव जोङो बेयो सोरगोआव जोङो आलो गोजोन जायगा मोनो आरो थालांनाय न'खरनि थाखाय जों आरज खालामो बे समावहाय जों थाब सिमा लाग्रोनो गोथारसो सोरगोआव थानाय आफा आं आरो अननानै हरदो खुगाजों साननायजों आरो मावनायजों आं नोंखौ मांगे खालामबाय आंनि गोसो खालामनो थाखाय आं फोरबो खावलायो अननानै खालामदो आरो नोंखौ बांद्राय खोमाहायो नोंखौनो गिनो आरो आंनो बोलो बेफोरबो आंनो जों आरज खालामो थांबाय दङ ओनसोलाव गोथां फोरबोआफा दा बे समाव दिनै जोंनि उन्दैथार मण्डलियाव जे नोङो सासे जेक्सन बे बियायाव फिसाखौ जोङो बे सानै मोनसे न'खराव हरदोंमोन आफा नोङो दानो बे न'खरनिफ्राय
फिसाफोरखौ लांफिनबाय जेन' बिथांनि जिउमानि थाखाय जोङो उन्दैथार मण्डलि एबा उन्दैथार कलेज जानानै जोङो नोंनियाव गथायदों फोरबो आफा जोङो बिथांनि जिबनखौ नाजावदों आरो सोरगो रायजोआव बिथाङाबो आलो गोजोन रायजो मोननो हानाय बायदि फोरबोनि गथायदों आरो बेजों लोगोसे गथायदों फोरबो थालांनाय न'खर गोजोन सान्थि जानांगौनि थाखाय फोरबोनि गथायदों बे न'खरजों थानायनिफ्रायदो जेन' गोजोननाय रंजानायखौ बे न'खराव मोननो हानाय बायदि आफा इसोरनि गथायदों दाना फोरबो बे बियायाव फिसानि थाखाय गासिबो आथिं गोजौ गथायनानै होबाय जिसुनि मुङै आमेन जोंनि सोरगोआव थानाय आफा इसोर नोंनि मुङा गोथार जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसो सोरगोआव जेरै बे संसाराव बिदि जाथों जोंनि जानांगौ दिनै जोङो जोंनि दायफोरखौ नागार जोंबो जों नागार बिदि जोंखौ आदर जाला बबेखानि गाज्रि दा मान रायजो आरो बोलो समाजाव जों आमेन हामबायसै जोङो माखासे समनि आंखालाव जों मोजांथारै सोलोंनो हायाखिसै दा आं बेवहाय मोनसे बाइबेल भार्स फरायहरनो सानदों